बे हाबाफारिखौ लानायनि गुबै जाहोना बेनो जों गासैबो मोनथिगौ जे दिनै दुलाराय आसामावनो दा जोंनि मोनसे बर' बिजोंनि समयसा जे जोङो गोदोनिफ्रायनो फोरोंगिरिनि जेंनायाव जों गोबां मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन। बेजों लोगोसे माखासे गभर्नमेन्टआ फोसावनाय बायदियै टेट एग्जाम बे टेट एग्जामाव उथ्रिसारनो हानाय माखासे फोरोंगिरिफोरखौ मोननानै जों एसे एनै नैबे दा एसे मोजां थासारियाव फैनो हादोंमोन। दा बेनि बेलायावबो आरो गुबुन मोनसे जेंना आसाम सरकारा जाबसिननानै होबावबाय बा फोसावना होबावबाय जे द' थाखोनि जा जोंनि फरा बिजाब जेरै गोरलै बिगियान गोरलै सानखान्थि बे मोननै आयदाखौ माने इंराजि रावै आरो फोसावनानै होलायबाय। दा बे फोसावनायखौ जों दुलाराय आसामावनो जोंनि बर' माहारिया जों गनायनानै लानो हायाखै। जिहेथु जों दिनै बर' हारि हिसाबै राव हारिमु थानाय हिसाबै जों दिनै आरो 9थि फारियाव जोंहा गनायथि मोननाय हिसाबै जों दिनै बे हाबाफारिखौ जोङो गनायनानै लानो हायाखै बिथांमोननि बेफोरबायदि हाबाफारि मावनायखौ। ओंखायनो दिनै जोङो बिथांमोननि एगेन्स्टै हेंथायै दिनैनि बे गासै गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गेजेर फरायसालि गोजौ फरायसालि गोजौसिन गेजेरारि आरो गोजौ फरायसालि बेफोरावहाय जोङो दिनै बे हाबाफारिखौ लादों। गासै फरायसा फरायसुलिखौ लानानै गासै फोरोंगिरि हान्जा आरो लोगोसे स्कुल कमिटि हान्जा आरो बेजों लोगोसे सिमेन्ट दख'र दुलाराय बर' थुनलाइ आफाद जों जथाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। फैबाय थानाय समाव जुदि सरकारा मानियाब्ला बेनि बेरेखायै मा राहा? फैबाय थानाय समावहाय जोंनि खुद्रिसारनायखौ बिथांमोनहा जुदि मानियाब्ला जोङो जोबनो गैयै सोमावसारनाय हाबाफारि जों लागोन। जेरै जोङो दिनै फरायसालि नांला मोखाङाव जों लाबाय दिनै जों राजा लामायावबो ओंखारगोन। जोङो BODOनि नांला मोखाङावबो जोङो बेफोर हाबाफारिखौ लागोन। जोबनो गैयै जोङो बे हाबाफारिखौ लागोन जाहाथे जों जोंनि रावखौ जेरैखि जायाबाबो जों फोथांना लाखिनाय बासायना लाखिनाय बे थांखि नोजोरजों जों दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो जिरायनानै थाया। दिनैनि हाबाफारिया जोंनिया सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे सिमेन्ट गुदिफारि बर' थुनलाइ आफादजों लोगोसे जों जथाय बे हाबाफारिखौ गुदि फरायसालिनिफ्राय लानानै आप टु फरायसालिमासिम बे हाबाफारिखौ जोङो सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोम फरायसालि फरायसालिमा गोजौ फरायसालि मोनफ्रोम फरायसालियाव जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेखौनो मिथिहोनो लुबैदों जे जोंनि आसाम सरकार आरो सोलोंथाइ बिफाना जे बर' हारिनि बर' बिजोंखौ जे फोजोबनायनि मोनसे एजेन्डा लाबाय थादों बिनिनो जोङो खुद्रिसारनाय हाबाफारि लादों जे आसाम सरकारा जोंनि बर' बिजोंनि जे थाखानाय गोरलै सानखान्थि आरो गोरलै बिगियानखौ इंराजि बिजोंनि जे साफायनो बिजाबखौ आखायाव लादों बेखौ जोङो खोनानो मोनदों। जिहेथु बेखौ जायैनि सिगांनो जोङो बोरै हायो बेखौ होबथानायनि मोनसे मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मिरु थुनलाइ आफादा आरो बर'नि माहारियारि आफादफ्रा बेखौ अप'ज खालामदों। HS उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननाया गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव सोलिगासिनो। इंराजि 2023-24 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA सेथि सेमिस्टारनि मुं थिसननाया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव बेसेन लायाजासे सोलिगासिनो दं। फरायसाफ्रा गोनांथि बायदि आयदायाव मेजर लानानै फरायनो हानायनि राहा दं बे फरायसालिमायाव। गुन गोनां फोरोंगिरिफोरनि जोहै सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसालिमानि गोनां जानाय राहा आरो बेसेन लायाजासे स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो बेसिक कम्पिउटार फोरोंथाइ होनायनिबो खाबु दं। बेसेन नाङाजासे मुं थिसननो थाखाय 970226807878 एबा 70022719229 आरो 700
2131 754 जानबुं नाम्बाराव सुलाद लाहरनो हागोन।